गदायनिल' दावराव मबाइलावल' भाइरेल जागोन थर' थाला आङो सामफ्रामबो हिनजाव गदायनिल' दावराव सामफ्रामबो हिनजाव गदायनिल' दावराव बे न'आव थाया आङो लायनानै लाफै भुमिखाखौनो बैथालि बाजारियाखौ लाफै नोङो भुमिखाखौनो बैथालि बाजारियाखौ साद्राय गलायबाय लांबाय थाथाय बिहामजो बिसिथोबनि बिहामजोखौ थांनो हो बेखौ गुन्दि बाजारिखौ बिहामजोखौ लांफिननो हागोन ना हाया नायनोसै बबेनि बिहामजो बैथालि गुन्दि बाजारिसो बियो लाबोनो हाफिनाबासो बबेनि भुमिखाखौ गदाय लानो फैदों बबेनि लाबोनो हाफिनांगौ मानि लाबोनांगौ मानो बिहामजोखौ लांफिनाबा मोनगोनसो र' थांनो हो बेखौ बे जोंनि न'आवबो दाफैथोंसो आंथ' बिसिनि न'आव थांखाथारा जोंनि न'आव दाफैखाथोंसो आरो आं बिसिनि न'आव थांथारखाला थाङा आङो भुमिखाखौ लानानै माबायदि संसार जायो नायगोन आंबो भुमिखाखौनो लानो आं नागिरदों आं नांगौ बेखौ नांला आङो भुमिखाखौ आं नांगौ हो बिनि थाखायनो आं बेखौ हगार हरदों हो आं बेखौ मोजां मोनखा आं बेखौ गदाय लानो नागिरदों आं बेखौ माबायदि संसार जायो बिमानि सिगाङावबा माबायदि मोखांखौ दिन्थिबावगोन आङो आजां गाजांनो आयै मा एसे गरमलाय आयै हा सोर जाखो आयै आइसो माथो मा जाखो मा बेग टेग लानानै फैखो दे फै आयै मालाय भुमिखाखौ एन्टारटेनमेन्टआ गदाय लानोसैनो नांलानो आंखौ हगारहरबाय आयै फिसा मानो बिदि जानांगौ दे एसे मोजां संसार जाबोबाय जाबोबाय फस्थायखागोन बियो आंनि फिसाजोखौ लांफैफिनखागोन बियो